जासिगोन दा गोखा गोखै सायनोसै जोंहा दिनैहाय अमा बेदरजों गोखा गोखै जानोसै जोंहा बावखुंग्रियाव हाजो गाखोहैनायखाय मैया संक्रान्तियाव जायाखिसै ओमफ्राय दिनैहाय जानोसै जोंहा आं संनायखौ नायलांबाय थादो माबायदि आं सङो जाबोदो नैबेखौ बिसोरनो ओंखामखौ बैसोनो बिसोरनो होनोसो दोनदों आङो माबा मोननो गुलु मोननो गासिखौबो एसे एसे बांद्राय होबा माने थावा गोखाखौबो खम गोखैखौबो खम खामफ्लायबो गैया खामफ्लाय दं बेनि बांद्राय माने गोब्राबा गोखा जायो बियो बेनिखायनो बेखौ एसे खम होनोसै आरो ओमफ्राय अलरेडि दंखायो मोनसे बेखौ होथ'ला र' दा होफ्लांगोन जोंहा माने भिडिअ बानायनोनो टाइमानो मोना ओमफ्राय जा ओरैनो हाखु दाखु बिदि माने संनायखौसो बानायब्रबनाय जायो हास्लाबा जायो दा थाब फैदो गाननानै ओरैनो गाननाय जाबाय आरो जेबो मिथिया आङो बिदिखौ बिदि नुदोंमोन दा जाहैबाय गोखा गोखै जाहैबाय बोसोराव जायो बैसागु बोथोराव बेखौ जों गामिथिं दं बोथोराव मानो जायो मिथियो मोजां बुजिसे गोरा गोरा दा गामिनि मानसियासो मिथियो नालाय गामिनि मानसियासो मिथिबावा गावनियासो गामिनि मानसियासो मिथिबावो नैबे गोखा गोखैयानो जि बुरजा बुरजा होदोंहाय बिसोरो मैगंखौनो आजिखालि खाहैनोबो सम मोनला नालाय आजिखालिनि मानसिफ्रा बेनिखायनो मालाय फाननाय रेडिमेड बुस्थुखौ लाबोयो बेखायनो गावनि गोसो बायदि मोनला आरो मैगंखौहाय एसे एसेल' होथारोना बिसोरो जाबाय दाना हाखांबाय सुनोसै संनोसै थावदो एबार सिंगियाव थांसै आङो मैगं सुनायखौ नेगासिनो दङ बिनिफ्राय पियास बानलु सामब्राम गुफुर हाइजें गासिबो रेडि खालामना दोनखाबाय दा संनांसिगौल' आरोना मैगंखौ एसे साफा सुवाबा जाया बे एसे खांनायसो नालाय मैगङा बेनिखायनो अबेबा हायाव थानाय मानाय एसे हाद्रि थायो लेथ्रा थायो बेनिखायनो एसे खेबबा सयबारसो सुवाबा जाया बेनिखायनो आं मोजां सुनो थिनदों आरो बिदिब्ला आं संबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो मोनबाय गोखा गोखैजों अमा बेदरजों जानोसै होनबा जोङो सिलेव गाहायाव Oh my god.
cái đâu đã cái không ạ buat tôi ini masuk sudah dua hari nanti selama itu dengan lah banget nah khusus warnanya akibatnya jangan yang terlalu leses lip lip ini lah ini kita kasih dia simpulin ada suatu ada nak ada suatu ada nak terus mereka berada di situ. Kan ini belum kasih. Terus sekarang udah pakai berapa? Dia kira ada naik ya? Dia ini hanya sih. Dia aktif. Itu dengar? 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 Boleh. Dia kalau tidak tahu tidak. Terus ini ada boleh? Iya. Enggak, enggak. Sudah kasih benar. Nah, kasih dia. Benar sini. Benar dulu. Masuk dulu. Boleh. Sama benar. Ini benar. Boleh sama. Masih benar. Dulu deh. Jangan lu bilas ke nanti mana. Dengan nengok. Ha, dia ngomong apa baik, dia kamu lain deh, dia nang falang dia deh, nang mana sini ada nawa, dia di pastan tu nai na, ngomong nai ada, baik, kelas awal nang dia dah, kelas 5, kelas 6 admission lah baik, nhưng mà sekolah ada sama apa nane, kelas 6 admission lah baik, sekarang makin benar aku jauh, benar, sana kalau dah kan sana dah. Nó sẽ sinh làm sao cơ? Ăn bị trúng lưng bà bữa đi lưng được gì mà ta? Ăn cũng gần bây giờ được gần vậy. Nên mi mò hò là good ta ai đấy này dân. Không chẳng hạn mà nó cứ ra hỏi. Tôi thấy cái đèn rất là bây giờ. Rồi em phải đi cùng với em bây giờ rồi. Mà đi mình hàng mình rẻ rồi, còn trên đây tôi nói mình hàng mình phải nữa. Chẳng cái gì. À đúng sẽ làm nào đấy là đấy. Ini kan aja dah. Bisa pelan nah, đấy là đấy. Đây là sao mình bay rồi. Tôi sẽ nào, bisa pelan rồi ra mình ra đấy là đấy. Ini jangan đi rồi. Rồi bây giờ là bisa được. Đây đâu dia, kalau film mình nãy đi mana gue thagan. Ibu sih project kudan kok. Dari cek kita jangan ngambil tindakan enggak kok. Hai dulu. Lani. Mana? Benar ki. Nah, dulu nani. Ya kok. Nek lu ra dong ngalu cuman ku mane ya biram jaba bisa dua empan mane. Bang uma ada biji hu batai khu mana bara ku ye. Bini kan ya uma ho bara hu ada. Không như bây giờ nhá. Không dừng bây giờ bài. Rồi hai nước khá đơn. Unani hunu lu buya mrai kemana bara buya. Mani tahu bustu jalan kemana bara buya sih na. Mà sau đấy ra với ba, lúc này ra với ba không ra được bộ này á. Sabra bisa kami ke. Lele. Sao với sự ngồi rồi. Bihu hay là bihu. Sabra. Na bisa gu. Rồi thật rồi. Nó bị làm cái nào rồi? Rồi sao? Đừng trả cái đi nè. Không giặt không nữa. Không ra không bài. Bây giờ ra bài. Răng ra khay. Sorry chứ. Mà rằng này udah kan rằng là xem bác số costo mà thêm ma đâu hơn ma đâu muli này cái ve thì xem hả? Dây. Chắc là thật. Hôm nay thì luôn biết chứ. Cái bà dừng ra không bái.
बिसोरनो बे माबाखौ बेगें होयो आरो मालाय जानायखौ होआ खालायखौहाय आं जानायखौ होयो आरोखि बिगोमा नालाय आं जानायखौ होयो आरो देन्जार जाबाय खिन्थु ना खुगायावबो दा जों गोलोमनाया थानो हाखाला उल्थासार अमा जाबाय दाख्लि गेजेर खन्द'आव जालामोन आरो बारा ओमफ्राय दा सान्दि माने दाख्लि बैसागु जाहां जाहांनिफ्राय खेबसे जानाय जादों ओमफ्राय दाख्लि सुटिंआव खेबसे जाहैनाय जादों बेल'सो खेबनैल'सो जादोंमोन ओमफ्राय दिनैजों खेबथाम हामना सना र' मोनजागोन र' सना दसे दै जमथ' र' आं भिडिअ बानायखाङाखैना नों मानो डिस्टार्ब ओमफ्राय मा होनो बाराबो जाजाया बैसाग बायखांनानै आरो जाथ'लालाय आरो ओमफ्राय जिमाव थांबा एसे खस्थ' मोनोना बारा गोलोमो ओमफ्राय आरो दसेसो खिन्थु अरनो हागोन नोङो अरनो हागोन रानि रानि सना दुलु ओरै फै नोंहा सना ओरै फै दा मोजां जाखायो जोंना लुथुआ दौबाथाय माने जानाय सिस्टेमबो दंबावो आरो बे बिराद मालाय बायदि बारसिनलाबाया माने अयभास जाखाबाय नालाय आखाइखौबो बिदि माबालाबाया आरो लासै जायो लासै हानहरलायो माने जाहाथे आंनि आखाइयाव दानांथों आरो आंनि जानायखौसो होयो ओमफ्राय खिन्थु ओरैनो मालाय बेदर मोजां होखायो जेनेबा दाखोन होआखै दे माने खाथियाव जिरायनाय नालाय बिदि होबाय आरो बेगेंखौहाय ना सना नाय लथ' सना नों होनासो रानि आयो रानि फिसाजोआ र' नों बेगें गिदिर गरनो हायालै रानि दे र' आंनो बे आगदाजों दांदोंना ओंखायनो नोंसिनि आखिनो दौबाय न' सना दाथों गोदोनायाव दा मेजेम जाला दे मादै रानिया दाथ' नाहरथों देन्जार जोंना रानिया केमेरायाव बिसोरजोंनो बिराद टाइम पास जाखायो आं बरिं मोनबाथाय माने बिसोरजोंनो टाइम पास खालामो आरोखि आङो गेलेलाबाय थायो बिदि आरोखि आङो ओमफ्राय खेलायो बिदि माबा माबि फोरोङो आरो मोजां माने बिदि आरो ओमफ्राय मानसिजों थाग्रा नालाय माने मात लाबाय बुजियो आरो ओमफ्राय जेखौ थिनो बेखौ मानियो आरो एसे ओमफ्राय बुस्थुफोरखौल' रोगानो रोङा आरो बेखौ फोरोंनाय जायाखै बेनो होमबा लोगोफोर जोङो एसे 1 घन्टासोनि उनाव ओंखाम जानोसै दा जाथ'ला दसे रेस्ट लानोसै जोङो दौदो बिदिब्ला हेपि रंजालि बैसागो बयनिसिमबो